आयै दिनै नोंखौ गोसोखांदों आयै आं नोंनि महरखौ नुवाखिसै आयै नोंबा माबादिमोन आफाया बुंदों नों अनख'मोन गुरै माहि सोमजोरोमोन गाव थायोमोन दाहोना नोंबो थायोमोननो रुवाथि बेयावनो गोसो थोलायना जुलिनि रादाय आंखौ जोनोम होनायावनो नों गोमादों खाराव माराव गाबख्रावबायदोंमोन डाक्टर अजा सौहैस्लाबाखिसै दायो बहा दं नों आयै गोसो जादों नोंनि अननाय लानो गोथाव संनाय जानो मोनजायाखिसै नों आइनि आखाइजों संनाय अनला ओंख्रि सबाय साम' दालि ना बेदर दाउदै आब्लेट आरो लाफा मैद्रु दिनै नों गैयैयाव आं बोरै दं नुहुरदोंना आयै आफाया आंखौ बारा अना नों गैयैनिफ्राय जौ लोंग्रासो जाबाय एखनब्ला दुम दाखाल खालामो नोंनि जायगायाव आइ उन्दैबो लाबोबाय बेबो अना गावनिखौल' अनो आंखौ नायख्लेम एसे दाय मावब्लानो फेसा मेगन गाव गोसो बादि बाहायो एसे गोरोन्थियावनो मोसा बारसिनो नों बेफोरखौ नुहुरदोंना आयै आंदि बोरै सहायना दङमोन आंहाबो जिउनि सिमां मिजिं थेर बेथेर जालांबाय आयै नों गैयैयाव न'खरनि सहायनो हायै दिखाराव आं गुबुनावसो दं आयै आंखौ नायहर राहा मोनथों थांना थासान्दै थास' बिलाइनि दै जिउखौ बारहोना गोथै हाखराव नोंखौ लोगो मोनब्लानो आं गोजोनगौ